नगर तै डन पोरनि रमियाफ्रा आनि इंटरव्यू बनो खना मीटिंग ने आनि भाषण बनो खना बनि सकनि भाषण बनो खना संग अलरेडी ने सकं सजा 100% ग्यारेंटी रहि संग सजा एडवांस डनपुर तै बक्स नगर लार्जेस्ट लीडिंग खाइगे संग पास खाइनाय तिनि ने बनो खाबो प्रूफ तामनि खांके संग साइमानो त्रिपुरा हाओ अपोजिशन पार्टी त्रिपुरा मथा तंगमनि त्रिपुरा मथा पार्टी जे आ जागा कैंडिडेट सिरिमै खांके तै सबले बीजेपी नो चैलेंज खाइनाय तंसनेबा जे जागा अपोजिशन पार्टी से चैलेंज खाइमाया कैंडिडेट रिमाया आर नो के चैलेंज खाइनायनि केबनि ऑप्शन तै फाइ माया आपने बागैनो तिनि संग रिजल्ट नुखा जतनो सारा त्रिपुरा नुखा तै भारतवर्ष जतनि स्लाया म वाना मा सिंसां खाजे बाय इलेक्शन आस लार्जेस्ट लीडिंग खाइगे संग त्रिपुरा व तेवाइसा बीजेपी सरकारनि नाव हावा कतर फाइमानि अब हाइखेने संग 2024 अब पास खाइफिरे आपने बागै तिनि सारा त्रिपुरा व जतनो खातंगमा संसा डनपुर तै बक्स नगर प्रमाण फुनु खाजे बीजेपी नि सारा त्रिपुरा हाव तै केबो फाइमाया इवेन सारा इंडिया व नताबो सारा भारतवर्ष व नसिनि बीजेपी हाहायनो बसकांगो तै गोबां टेनियर तै सामखायनायनि बागै हाय फाइ दंफिगो आपने बागै जतनो खा काहमियाफोर विशेष लै खा काहमियाफोर सिनो डनपुर तै बक्स नगरनि सिनि लोकरगन पब्लिक रगन जनता रगन तै बनि लगे लगे खा काहमियाफोर सिनि पार्टी प्रेसिडेंट तै सिनि मोदी अमित शाह जी जेपी नड्डा जी तै महेश शर्मा जी तै सिनि डॉक्टर सिनि मानिक शाह जी सीएम तै सिनि राजीव दास जी तै जत सिनि पूरा टीम आरो जे इलेक्शन जे टीम थेपा जागै मानि सिनि ऑल मिनिस्टर एमपी जत जे आरो टीम थेपा जागनाय दंनो जतनो खाका हमियाफोर तै खाकसांमायाफोर तिनिनो अब विक्ट्री खा बीजेपी नि विजन एंड मिशन नि विक्ट्री तिनिनो विक्ट्री खा त्रिपुरा सुपर स्टेट नि विजन नि विक्ट्री तिनिनो अब विक्ट्री खा त्रिपुरा डेवलपमेंट पॉलिटिकल नि विक्ट्री आबने बागैनो सिनि एक सिक्ला रंग नां कबकनाय मिसगाइड ता खाइजाकजि त्रिपुरा मथानि बिसिंथि जनजाति मिसगाइड खाइजाक तंमानि अ जागानि मुक्तं फाइगै बीजेपी बाक्सा सामिलिंगै त्रिपुरानो डेवलपमेंट खाइनायनि बागै त्रिपुरानो तै बोसों सासा खाइनायनि बागै जतन आगक फाइथों जों जतन साइमान खाताबो ताबो त्रिपुरा मथा और जे जनजाति रंगनो केबिंगै तंमानि आबो केबिंग मालिया आरो नि त्रिपुरा मथा रंग जतन बीजेपी नो बुथ रखा फियाबा त्रिपुरा मथा आरो थांगै सीपीएम नो बुथ रधिनि प्रचार खाइखा बरनि ईएम थांखा एमएलए थांखा बरनि पार्टी टीम थांखा एमडीसी थांखा बाट पब्लिक बरनि कगनो खनालिया आबनि बागैनो बरनि चेयरमैन बहायनो ताबो उल्टा ते बीजेपी नि कहम कक सागै बीजेपी नो सि बलाय मातुं फिसिगो आबनि बागैनो सखांनो सागो डेवलपमेंट केबिंग नाइरक बरनि भविष्यत गरै कोबैनो केबिंग नाइरक बरनि भविष्यत गरै आबनि बां त्रिपुरा हावा काइसने एजेंडा त्रिपुरा डेवलपमेंट सुपर स्टेट दंगा आबनि लामा नंखा मोदीनि लामा आबनि बागै जत्तनो जों खाका हामियाफोर तिनिनो असाल कप्लाय मिसालनि बागै हामबाय तिनी तो तिनी बदल नि बिसिं बातालायमान बिसिं को काउंटिंग को तिनी ते कासे बदल नि बिसिं को नुकु याबो हाय बो बाय कोनो मेसेज तंनाय बो खाय सीपीआईएम निंगले नादि सीपीएम खा 25 बोसोर कम्युनिस्ट बन हामजे नि बांसि बीजेपी ने जों तबगु बरक ग्र कम्युनिस्ट नि मुक्ति ने बांगाइसि जों बीजेपी ने तबगु फियाबा कम्युनिस्ट ट्राई खाइले हा कम्युनिस्ट लालमोठा तैरि खाइले हा किंतु बरक क्लियर पिक्चर थांहा 2023 बरक जतन कांग्रेस कम्युनिस्ट त्रिपुरा मथा एक साथे लड़ाई खेले हा हाइफाना सरकार मेसे मालिया जों सरकार फाइफिला हा आपनि परेखने क्लियर पिक्चर थांखा जे जागाव त्रिपुरा मथा लाल मथा बर लाल बाय जॉइन खाइसना 23 जोंनो मेसे माया बाय इलेक्शन बायके मेसे मानायबा आपना सिमेन बाय तो त्रिपुरा मथा लाल मथा तो बासालिया कॉन्टेस्ट खालिया ते कैसा आरो क्लियर पिक्चर थांखांके लाल मथा ते कम्युनिस्ट बरक आ लाल मथानि न फायै त्रिपुरा मथा बरकनि आसामनो तांफायखा फियाबा आबो कुनो दिन सक्सेसनिया ते अबनि प्रमाण तिनि नुखा आबे बागनि जरा कम्युनिस्ट तंनाय सिनि बरक बाग मैक्सिमाम ताबो त्रिपुरा मथा कम्युनिस्ट होइते त्रिपुरा मथा थांबायखा फाइफा हाइफाना बाक्सा कम्युनिस्ट तंग्रख कम्युनिस्ट न सानाय बर कम्युनिस्ट और निगो अपोजिशन पार्टी नि लार्जेस्ट अपोजिशन पार्टी वसे फाइमालिया बो चैलेंज खाइले बीजेपी न बाइके पाइनिबा बीजेपी न बाइके मेसे मानायबा डेवलपमेंट के बका सगुइमाया डेवलपमेंट बो कंटिन्यू चलै थांनाय बरक रक्ताबक सजाग पब्लिक ताबक सजाग टेक्नोलॉजी नि जुग ताबो केबने केबो थकेइमाया नेता साना पब्लिक न ताक थकेइमाया त्रिपुरा मथानि नेता र त्रिपुरा मथानि चेयरमैन र गरनि पब्लिक न थकेइमालिया आबनि बागैना आरो 23 जे बुथ रो नाइरो 23 जे बुथ रो नाइरो त्रिपुरा मथाना आब्र ताबक जत ताबक र बीजेपी रखा और नि क्लियर पिक्चर फाइका 23 जे कैंडिडेट बॉक्स नगनी त्रिपुरा मथानि आबो सेसेनि बीजेपी न सपोर्ट खाइखा और नि क्लियर पिक्चर थांखा आबनि बागैनो ताबो दालाली राजनीति खाइगै ताबक टिकिगै माया आबोनो प्रमाण हामबाय जतन